खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 एप्रिल रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जेथो गोनां सान जागोन। थांखिखौ जाफुंसार होनायाव हेंथा फैगोन। गाज्रि सान। बृष राशि। नखराव गोजोन गैयै थासारिया सोमजिनो हागौ। गोबां दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। गाज्रि सान। मिथुन राशि। बायदि हाबा मावनो लुबैगोन। मोनसे जायगायावनो जिरायना थाथेरनो हायै जागोन। उरां फारांजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। मोजां हाबा मावना मुं गोसारगोन। गुबुनखौ गियान होनो हागोन। मोजां सान। सिंह राशि। नोंथांनि जौगानायखौ गुबुना हिंसा जागोन। सांग्रां जाना थानाया मोजां। कन्या राशि। खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। तुला राशि। माबा मोनसे मुवा मोननो हागौ। रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। मोजां सान। वृश्चिक राशि। मावनो लानाय खामानियाव हेंथा फैनो हागौ। साननायफोरा फैमाल जागोन। गाज्रि सान। धनु राशि। गोदान रादाय खानो हागोन। साननायफोरा जाफुंगोन। गोथार सान जागोन। मकर राशि। बरादा जोबोरैनो गाज्रि जानो हागौ। दुखु खस्थ' सहायनांगोन। सांग्रां जाना थानाया मोजां। कुम्भ राशि। दोहोन दौलत आरजिनो हागोन। आखायाव रां रुफा फैगोन। मोजां सान जागोन। मीन राशि। गावनि गोरोन्थियावनो माखौबा खहा खालामना लानो हागौ। गाज्रि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।